थाइगिरगुरि मुंनि गंसे गामियाव मेब्ला आरो फामि मुंनि बिसि फिसाय थायोमोन। मेब्लाया जोबोर लुबैसोलामोन। रां रुफानि गोबां लब दंमोन, नाथाय खामानि मावनो जोबोर बायोमोन। नाथाय फामिया जोबोर साननो गोरोंमोन आरो फिसायखौ खामानि मावनो आयदा होबाय थायोमोन। नाथाय मेब्लाया बिसिनि खोथाखौ एसेबो खोनासङामोन आरो लायामोन। सानसेखालि फिसाया उन्दुबाय थानायाव फामिया फिसायखौ बुंफैबाय, नै खोनाबायना, बेसेबां उन्दुना थाबाय थागोन? सानानो बेसेबा गोजौ जाबाय। थांनायसाय बन गंनैसो सिननानै हैनाय। दा ओंखाम संनायाव जनो गंसेबो बनानो गैया। मा बेरे फुंजानि एथ'ग्राब दावरावलै नों? मोजांनो उन्दुनोबो होआ। थां बन गंनैखौनो सिननो हायाबा मा जागोन नोंजोंलाय? थां बेनिफ्राय। फिसायनि बिदि बुंनायाव फामिया रागा जोंना बायजोआव ओंखारलाङो। मेब्लानि हा गैयै नङा दं, नाथाय बै हायाव जेबो आबाद जाया होनना आबाद मावा। फिसायनि बिदि मावनो बानाय जेबो खोथा खोनासङैखौ फामिया जोबोद दुखु जायो आरो फिसायनि सायाव इनायनो रागा जोङो। बे हौवाखौ मा खालामबावनांगौ जाखो? जेबो खामानियाव फैया। माबा मोनसे खालामनांसिगोन, नङाब्ला जानाय नङा। र' हौवा नों, नायनां नोंखौ माबादि खामानि मावा नों। अखानायै फुङाव फिसाया उन्दुबाय थानायाव बिसिया फैनानै बुंफैबाय, नै बोराय, दासो सोरांस्रि आं जोबोर मोजां सिमां नुदों। नोंखौ आं जोंहानि फोथाराव सना मोननानै जोंहाखौ माहाजोन जानाय सिमां नुदों। सोरांस्रिनि सिमाङा सैथो जायोनो। नंमारगौना बुरि? माहाजोन जामारदोंना? देलाय बुरि खिन्थालाय, आं सनाफोरखौ माबादि मोनामोन? बिसिनि बिदि बुंनाय बाथ्राखौ मेब्लाया फोथायना लाबाय। मानोना बियो लुबैसोला। सनानि बाथ्रा बुंनाय लोगो लोगो बियो फोथायना लाबाय। बिसिया बिखौ खिन्थानायसै बियो माबोरै सनाखौ मोनदोंमोन। नै बोराय, आं सिमाङाव नुदोंमोन नों हाल एवनानै बैयाव सबाय फोनानै होनाय आरो उनाव सबाय बेगरानो सना जानाय। बिसिनि बिदि बुंनायाव मेब्लाया मोसौखौ लानानै फोथाराव हाल एवहैनायसै आरो सबाय फोनानै होनायसै। मास मोनसेनि उनाव गोबां सबाय रज'नायसै। सबायखौ फुनानै मारा होनायसै आरो गोबां सबाय बेगर मोननायसै आरो बाजाराव फाननानै गोबां बुरजा फैसा मोननायसै। बेखौ नुनानै मेब्लाया जोबोर गोजोनबाय। दानिया फामिया बेखौ माइ फोनो होनायसै। मेब्लाया बिसि बुंनाय बादिनो माइ फोनानै होनायसै आरो मास मोनथाम उनाव गोबां बुरजा माइ मोननायसै। आरोबाव माइखौबो फाननानै गोबां बुरजा फैसा मोननायसै। मेब्लाया बिदि जाबाय थानायखौ नुनानै बिसिखौ बुंबाय, हाब बुरै, नोंनि बुंनाय बादि मावनानैसो आं गोबां फैसा खामायनो हाबाय। साबायखर बुरै, जोबोद साबायखर। आंखौ साबायखर दाहो बोराय। जोंनो बुहुम बिमायासो गासैबो होदों। जोंनि बुहुम बिमायासो जोंखौ रांनि बिगोमा खालामदों, आं नङा। बिनिखायनो बिनोसो साबायखर बावनांगौ। बिनिफ्रायनो मेब्लाया बानानै जिरायना थायालासिनो बिसिजों लोगोसे आबाद मावना आलो आलो जिउ खुंलाङो।